जे सामान्य रक जे फार्निचार नामानि जत फार्निचार रिकुइजिशन होनाय मोसंनो जों फार्निचार रिखा किन्तु फेन कानि मान होनाय बुझिखा फेन कानि तै लाइट बो काहाम तै जदिनो जों आयरन रिमूवर दिमाय फनो तबो तैले तंगना नंगना तंगनबले DM सर माने ओ पाम बाय कुलक या माने कतर खाय माने इउरिनानि सर और पोस्टल स्कूल बागै आलादा डिप वेल आरो द मेनि डिटेल करि दिनो नंगना जगा डिप कुलो या सर तां कुलो या तंगना बबो सुदु हॉस्टेल बागै सिम करि दिनो नंगना जगा hostel ni sar ada o jaga tong mane oro teri kuri kya liar kuri kya hostel बागै सिम करि दिनो hostel ta o yang se namu chung sa oro se oro teri pai kasar liar kuri kya liar se kuri kya सुदु नाय एक मास सिगां आं उपनगरनि सतराम हस्टेलाव आं थांहैनायखा नायमानि परे बंनि मोजांनि लाइटनि बेबस्था हामिया तै फेननि बेबस्था हामिया दैनि बेबस्था हामिया दंमानि बंनि चामुं नंमंरक किसा बेबस्था हामिया ताबुक एक मासनि फायै आफोर आं दागि कलांमानि जेब लाइट थिकमा खायनाय फेन रक थिकमा खायनाय दै रकनि बेबस्था मा खायनाय चामुं नंमते काहां मा खायनाय थाय नायमानि एक मासनि परे नायमानि बरकनि जे लाइट रक थापाका चामुं नंमतेसे चेंज खाय बंनि मेनू चेंज खायका ताबुक सेर खुशी हाइफोनो आं खुशिया को उरो तैसा फैन नि व्यवस्था करिखो फैन माने ते किचा कम खो फैन खारिका ठीक आसे किन्तु फैन कम खो मन फैन थेपाना बागै तिनि आं दागिखा आं तिनि थांगै आगरतला थांमानि परे आनि अफिसार आं दागिनाय माने मो सप्ताहनि बिसिङनो ओ चेराक जमन कस्टमायातै बंनि फैन नि व्यवस्था खाय माने बागै आं बंनो दागिनाय हामबाय प्रब्लेम कोनो प्रब्लेम